बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे गिदिर बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों दि श्रीरामपुराव सोलिदों सिन्डिकेट एबा श्रीरामपुराव बे समाव सोलिदों सिन्डिकेट होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिया सोंदोंमोन जे बे समाव श्रीरामपुराव मोनसे सिन्डिकेटनि मोनसे बाथ्रा एबा बे समाव खौरां बिजोङाव ओंखारबाय दं बाथ्राया बेसेबां सैथो होननानै सोंलु खालामदोंमोन आरो बे सोंलुनि फिनाव बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जोंबो खौरां बिजोंनि गेजेरजों खोनानो मोनदों आरो गोबां सुबुंफोरानो अजद खालामदों जे बे समाव नैबे दानसे खावसेनि समफारियाव सिन्डिकेटनि अनजिमाया जोबोदनो बांदों होननानै बाथ्रा बुंथिदों एबा अजद होनाया जोबोद बांदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो खावलायदों आसाम सोरखारा बे बिथिंखौ नोजोर होनानै जेरैखि जाया सिन्डिकेटनिफ्राय बा सिन्डिकेट जानायखौ रैखाथि होनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा मोनसे गेदेर खौरां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा सिन्डिकेट जानायनि सायाव बाथ्रा बुंथिदों श्रीरामपुराव बे समाव सिन्डिकेटनि बाथ्राखौ बयबो खोनायो बयबो बाथ्राखौ बे समाव बुंथिदों दे सिन्डिकेटआ सोलिफिनबाय एबा बे से दाननि गेजेरावनो से खावसे एबा 2 दाननि गेजेरावनो सोलिगासिनो दं सिन्डिकेट श्रीरामपुराव आरो बे बाथ्राखौनो बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे समाव श्रीरामपुराव गोबां बिथिंजों एबा ब्रयलारनि दाउनि बेनि अनगायैबो अमानि सिन्डिकेटआ सोलिदोंखौ जोंनिसिम खौरां सफैदों एबा अजद सफैदों आरो बे अजदनि सायावनो आं बाथ्रा बुंदों होननानै बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा थांनाय गोलाव सम सिन्डिकेटनि अनजिमाया खमायबायमोन एबा गैयामोन नाथाय बे समाव दानसे खावसेनि गेजेरावनो आरोबाव फिन खोनाबावदों श्रीरामपुराव सिन्डिकेट जानायनि बिबांखौ होनानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बे समाव जायनि थाखायनो आसामाव रांखान्थियारि बिथिंजों बेसेन बांनायनि अनजिमाया बांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा बे समाव दाउदैनि सिन्डिकेट नानि सिन्डिकेट आरो बेनि अनगायैबो अमानि सिन्डिकेट बेफोर जानायखौ जों खोनानो मोनदों श्रीरामपुराव आरो बेखौ आसाम सोरखारनिफ्राय जेरैखि जाया बेखौ बन्द खालामनायनि थाखाय राहा लानांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा बे समाव गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे श्रीरामपुराव जेरैखि जाया सिन्डिकेट जादों होननानै जों खोनानो मोनदों आरो बेखौ नायबिजिरनांगौ आरो आसाम सोरखारनिफ्राय जेरैखि जाया बेखौ बन्द खालामनो थाखाय राहा लानांगौ होननानै दाबि खालामदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा আমি বিভিন্ন বা বাতৰি বা সংবাদ মাধ্যমৰ যোগেদি যেহেতু শ্ৰীৰামপুৰটো মানে ইণ্টাৰষ্টেট মানে বৰ্ডাৰ আৰু ইয়াত অসমৰ এটা চেকপোষ্ট আছে তো এই শ্ৰীৰামপুৰ গেটত বা ছাগলীয়া গেটত 2টা গেট তো উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ দুৱাৰমুখ এই গেটত সিন্ডিকেট হোৱা বুলি আমি নিউজ মিডিয়া বা বিভিন্ন মানুহৰ পৰা তেনেকুৱা অভিযোগ আমি পাইছোঁ আমি নিজেও দেখিছোঁ তো ইয়াৰ কাৰণে আমাৰ স্পষ্ট কথা যে মূল্যবৃদ্ধি জুৰুলা হোৱা এই পৰিৱেশটো চাই পেলাই অসমখনক মূল্যবৃদ্ধিৰ পৰা যাতে আমি বচাব পাৰোঁ আৰু চৰকাৰখনে মূল্যবৃদ্ধিত ৰোধ কৰাৰ কাৰণে দায়বদ্ধ তো ইয়াৰ কাৰণে অসম চৰকাৰে বিশেষ এটা ব্যৱস্থা ল'ব লাগে তাত যদি অবৈধ সিন্ডিকেট চলিছে অবৈধভাৱে তাত যদি সিন্ডিকেটৰ নামত কোনোবা যদি দালাল ৰাজ সিন্ডিকেট ৰাজ চলাই আছে ৰাজ্য চৰকাৰে আৰু চৰকাৰখনে ইয়াৰ বিহিত ব্যৱস্থা ল'ব লাগে কাৰণ যোৱাটো সময়ত এইটো আমি শুনা নাছিল এতিয়া এই 1-1.5 মাহতে আমি সিন্ডিকেটৰ কথা দিনে নিশাই আমি শুনি আছোঁ মানুহবিলাকে অভিযোগ দি আছে সংবাদ মাধ্যমত দেখি আছোঁ তো সিন্ডিকেট ৰোধ কৰাৰ কাৰণে ৰাজ্য চৰকাৰে ব্যৱস্থা ল'ব লাগে কোনো সিন্ডিকেটৰ কাৰণে কোনো মূল্যবৃদ্ধি কণীয়ে হওক কুকুৰাই হওক গাহৰিয়ে হওক যিয়ে হওক এই সিন্ডিকেটটো যাতে মাছৰ ক্ষেত্ৰত কণীৰ ক্ষেত্ৰত কোনো কাৰণত যাতে নহয় আৰু কণীৰ দাম বাঢ়িছে আমি নিজে কিনি খাওঁ তো ইয়াৰ কাৰণে এই কথাটোলৈ মানুহৰ সকলোৰে এটা অভিযোগ সেইপিনিত আঙুলিয়াইছে তো এই অভিযোগটো সঁচাসঁচিকৈ কিমান সত্য ইয়াৰ সত্যতা প্ৰমাণ দিবৰ কাৰণে ৰাজ্য চৰকাৰে পদক্ষেপ ল'ব লাগে আমি এইটো দাবী জনাইছোঁ